दिनैनि बे कन्टेन्टआव आं नोंथांमोननो मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय सनिराम बसुमतारीनि लिरनाय नोंसोर मानो लोरबां जादों बुहुमा मोनसे दावहाथिलि मोनसे रेप बिदांनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों। रेप बिदांखौ आं आबुङै फरायथिना होनो नाजानाय जादों। मैया 27 जुन 2022 खालार खालि HS आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। गोबाङानो गाब गोनां उथ्रिसारनायजों रंजाबाय, नाथाय खायसेया फेलेंनि दुखुजों मोदै गबाय, गोसो बायफ्लेबाय। अनजालि फंबाय बिनानावमोन, नोंसोर मानो गोसो बायदों? नोंसोर मानो गावखौनो लोरबां खालामनानै लादों? बुहुमनि साफ्रोमबो गेदेमा सुबुंफ्रा सानसेयावनो खेबसेयावनो गेदेमा जानो हायाखै। बिथांमोननि जिउनि जागायनायाव गोबां बायदि खैफोद आफोदजों भुगिनो गोनां जाबोदों। नांगौ बादि सोलोंथाइ लानो हाबोआखै, गोनां आनजादफ्राव उथ्रिसारनो हाबोआखै। थेवबो बिथांमोना जिरायनानै थाबोआखै, गोसो बायनानै उन्दुनानै थाबोआखै। नाथाय बिथांमोना गोख्रोंसिन नाजानानै जिउआव जाय थांखिखौ लानानै लामा हान्थिदों, बै थांखिखौ जाफुंहोनो हादों। नोंसोर मिन्थिगौना फंबाय बिनानावमोन, राजस्थाननि दलपत सिंह मुंनि सासे सुबुंनि मुंखौ? जानो हागौ मिथिया आरो खोनाफेराखैबो। दलपत सिंहआ गावनि जिउआव 9 खेब गुबुन आनजादफ्राव उथ्रिनो हायाखैमोन। फेल जादोंमोन। बियो थाखो 12आव खेबनै फेल जादोंमोन। 3थि खेबाव ग्रेस मार्कजों खुनुरुखुमै उथ्रिनो हादोंमोन। थेवबो बिथाङा गावनि नाजानायनि गेजेरजों RAS राजस्थान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन आरो सासे IPSबो जानो हादोंमोन। बेबादिनो गोबां गेदेमाफोरनि बुंलांनाय बादियै उथ्रिफायसन होनो नाजानाय जाबाय। आं ग्रेजुवेटखौ आबुं खालामनो हायाखैमोन। बिल गेट्स। आं उन्दैयाव जुथा सुथेदोंमोन। आब्राहाम लिंकन, आमेरिकानि सासे प्रेसिडेन्ट। आं हटेलाव वेटारनि खामानि मावदोंमोन। अबराय। आं बासनि कन्डाक्टरमोन। रजनीकान्त, फिल्म एक्टर। आं 10 थाखोआव फेल जादोंमोन। सचिन तेंदुलकार। आं गावनि जोलुर ट्रेनिंनि थाखाय साहा रानग्रा जादोंमोन। मेसि। बेनिखायनो अनजालु फंबाय बिनानावमोन, खेबसे खेबनै उथ्रिनो हायियाव गोसो दाबाय, नाजा आरो नाजाबाय था। गले नाजा। गोथों लामाजों नङाब्लाबो खेंख्रा लामाजों राहा नागिरनानै दावगालांनो नाजा। नाथाय खेबसे उथ्रिनो हायियावनो गोसो दाबाय, लोरबां दाजा। गावनि गोग्गो सानस्रिखौ फोजोबनानै दाला। मानोना मानसिया लेखा फरा गैयाब्लादि मानसिया गावखौ लोरबां साननानै लानांगौ बे खोथा जानो हाया। मानसिया गोसो जायोब्ला खम सोलोंथाइनि गेजेरजोंबो गेदेर मानसि जानो हायो। मानोना फेल्युर इज द पिलार अफ साक्सेस। जेननायानो देरहासारनायनि माइल खुन्थि। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय लाइमोन फरायसाफोरखौ आं बे लिरबिदांनि गेजेरजों खावलायनो लुबैयो दि नोंसोर माब्लाबाबो गावखौ गोसो बायनानै बबेबा मोनसे आनजादाव, बबेबा मोनसे आनजादफ्राव बादायनानै देरहासार जायाबा गावखौ फोजोबनानै दाला। बियो मोनसे गोहो गोलोन्दांनि खामानि। मानोना गोहो गोलोन्दांफ्रा गावखौ लोरबांसिन खालामना लायो आरो इयुनाव गावखौ साबसिन हामसिन सुबुं दानायनि गोजानाव थानो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय फरायसा लाइमोनफोरखौ खेबले आथिखालाव खोनाबोबाय थादों, नुबोबाय थादों ससियेल मिडियाफ्राव गोबां खोथा। सोरबा मेट्रिक पास जायैनि गोदनायाव फासि नांनानै थैनाय, ट्रेनाव बारसोमनाय, सोरबाया हायार सेकेन्डारि फेल जानायाव सुइसाइड जानाय, बेफोरबायदि थासारिया जोंनि समाजाव दा दावगाबोबाय दङ। नाथाय बेफोर दायखौ गावखौनो होननानै जों बुंनो नांगोन। मानोना जोंनि फरायसा लाइमोनफ्रा फरायनाय समाव गोसो होनानै फराया, जाउनाव खायसे आनजादफ्राव फेल जानो गोनां जायो आरो नाङै समफ्राव मबाइलजों गेलेनानै एबा लोगोफोरजों रंजा बाजा थानानै बेसेन गोसा समखौ फेलें खालामो। जायनि जाउनाव जोबथा बुब्लियाव फरायनायनि बिथिङावनो होन, बबेबा मोनसे खामानिनि बिथिङावनो होन, गावखौ साखाफारा खालामनायनि गोजानाव थानो गोनां जायो। जायनि जाउनाव आथिखालनि समाजाव बबेबा मोनसे आनजादफ्राव फेल जायोब्ला जोंनि फरायसा लाइमोनफ्रा थैबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। जाहाथे
जाखांफुनाय फरायसा लाइमोनफ्रा गावखौ फोथायनाय लाखिनानै खामानि मावलाङो आरो खेबसेयाव नों आनजादखौ उथ्रिनो हायाब्लाबो खेबसे नङा खेबनैयाव नाजाथाबबाय थायोब्ला जोङो देरहासारनायनि मुकुटखौ गाननो हायो। बेनिखायनो जों लोरबां जानो नाङा, मानोना नोंनि थाखाय नोंनो आनान गसाइ, नोंनो रैखागिरि। नाजायोब्ला मानसिया जिउआव गासैबो खामानिखौनो मावफुंनो हायो एबा साक्सेस जायो। एसेनोसै, गोजोनथों, खुलुमबाय।